हेलो लोगोफोर गिबियावनो आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जानो थांगासिनो दं आसा खालामो नोंथांमोना गिबिनिफ्राय जोबजासिम नायलांगोन स' थुदो बिदिब्ला जागायनोसै भिडिअखौ माने गोदोनि बर'फोरा दाबिदोंमोन बड'लेण्ड नाथाय दानि बर' जोहोलावफोरा मा दाबिदों एसे नायनानै लाग्रोदो फैदोलै नो गार्लफ्रेन्ड नो अरे मा दिन फैखोलै भाई मा दिन फैखो नो गार्लफ्रेन्ड नो रेस्ट नो गार्लफ्रेन्ड नो रेस्ट गार्लफ्रेन्ड मोनाबा जों जिराया बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव दालाय बड'लेण्डखौलाय जोंलाय मानो नांबावगौ हो थुदो लामा सिख्लाखौनो दाबिनोसै फैदोलै नो गार्लफ्रेन्ड नो हिनजाव मोनाबा जों जिराया जोंनो नांगौ गार्लफ्रेन्ड दायो जोंहा नानिया गावनि बयफ्रेन्डखौ फन खालामनानै बुंदों जे दानि जुगाव गारि मटर गैयाब्ला गार्लफ्रेन्डबो मोना स' नायलांदो भिडिअखौ आरो जायहानि जुगाव गारि थाखा फैसा बेफोर जेबो गैया बिसोरना गार्लफ्रेन्डबो मोना बुजिबाय जेनेबा थाखा फैसा गारि मटर गोनांफोरा गार्लफ्रेन्ड मोनबाय दे बे गारि मटर गैजारोङिफोरा मा जानांगौ जाखो बिदिब्ला मा जानांगौ जाखो माने बिसोरो हाबाखौनो खालामनो मोनला नामा दानि जुगाव गार्लफ्रेन्ड नांगौबा गारि बाइक गासिबो थाजोबनांगौ बुजिबाय आरो जायहानि जुगाव गारि थाखा फैसा बेफोर जेबो गैया बिसोरना गार्लफ्रेन्डबो मोना बुजिबाय नाय भाई खमसे खम गारि मटर गैजारोङि सेंग्राफोरखौबो एसे नायफिनदो मिथिबायना बिसोरखौ बालन्दा खालामनो दा सान खालि गारि गोनां थाखा फैसा गोनांखौल' नायबाय माथा मारिबाय थाबा माबोरै जानांगौ जाखो समझ रहे हो आप लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामदो लोगोसे शेयारबो खालामना होदो स' लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव थाबैनो थ' बाय